खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै जाहाथे गोदान गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। एम राकेश ब्रह्मनि हेंथायै बारग' एमएलए हितेश बसुमतारीनि खौरां मेल खालायदों। माहारियारि मानास हाग्रामानि हाग्रा बिफाननि महल केम्पसआव बिमा गोमाजानाय सासे खावसे बोसोरनि हाग्रा मैदेर फिसाखौ बिमा बायदि अनबोगासिनो हाग्रानि बिफाननि हानजाया। बरपेटा हावलिनि समस फर हेलेना फार्म गामियाव आयेननि थान्दै पुलिसनि सायाव मोनानि समाव खमैबो सा 200 सो सुबुंफोर गाग्लोबदों। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बिटिआर बिआरनि सुबुनखाथा पिसिडिसिनि सिङाव थानाय निउ सिरिसबारि गामियाव लिलि बसुमतारीनि दुखु गोनां संसार आरो नखर। धेमाजि जिल्ला जरनाय महकुमानि 515 राजा लामा जनकारेमाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे बर' लाइमोननि जिउ खहा। क'क्राझाराव गानजा फालांगिरि हमदों उइर ट्रास्ट बलियान जिल्लानि रुपथि पुलिस थानानि सिङाव थानाय श्रीनगर जायगानि थागिबि महेश यादवनि फिसाज्ला हरेन दास यादवआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरियाव जाब्रबथाय जानायजों जोखोम जानायनि थासारियाव हमनो हायो। दा मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय बरपेटा देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि रंजा-बाजा जर'खान्थाइ 21/12/2021 मायथाइयाव खुंफुंदों। सासे दुखुथिया मैयानि थांनाय हराव हाग्रानि मैदेरा न'-बांखौ सिफायनानै सिलिंखार खालामना जालांनाय फरायसाखौ बरबारि नेहार सेकेन्डारि गाहाय फोरोंगिरि बुधराम बर'आ जुथा गाननानै प्रमद बर'नि मुं फरायसाफोरखौ फरायसालियाव हाबफैनो होआखै।